खुलुमबाय वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल JSP Advice 365 चैनल दिनै बे टपिकआव नोंथांमोननो बर'नि बिर जोहोलावफोरनि सोमोन्दै जि भारत सरकार आसाम सरकार आरो PTC गभर्नमेन्टजों जथाय होनो लानाय बे खहा सुफुंथाय थामहिनबा अनसुंथाय होनो गोनां रांफ्रा मोनफ्रोमबो सोद्रोमाफोरनो आथिखालाव मोनफुंजोबहोनो हानाय जायाखै। माखासे सोद्रोमाफ्रा बे गाव गावनि मोननो गोनां जि सारेन्डारनि मुङाव रां अनसुंथाय होनाय बे रां अनसुंथायखौ मोनजोबनो हायाखै, जायनि जाउनाव मोनब्रै दोलोनि NDFफोरनि गेजेराव आथिखालाव दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि हाग्रा बिफाननि EM बिथां रनजित बसुमतारिया ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे खोथाखौ बिथांमोना फोसावनायखौ जों खेबले खेबले नुबोनो मोन्दों। बेयो खोब मोजां खोथा, जाहाथे साफ्रोमबो NDP थामहिनबा आखाइ दैखांनाय NDF बिदा फंबायफोरा जाहाथे सारेन्डारनि मुङाव मोननो गोनां रांफोरखौ बयबो समान भाबै मोनफुंनो हायो, बेखौ साफ्रोमबो बर'फ्रानो आथिखालाव लुबैयो। लोगोसे जाय मुंख्लंनि बिमा बिफा आरो जाय मुंख्लंनि बा सोरबा NDFनि मुङाव ओंखाम जाहोनायनि नामाव माबा मोनसे ओंखाम जाहोनायनि मुङाव बा NDFखौ रैखाथि होनायनि हाबा मावनायनि जाहोनाव सोरबाया बोलि जालांबाय, बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबादि अनसुंथायखौ मोननो हायो बेखौ नोजोर बोनानै BTC गभर्नमेन्टआ खामानि मावोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया बारबोगोन होननानै जों बुंनो हायो। मानोना साफ्रोमबो आखाइ दैखांनाय थामहिनबा सारेन्डार जानाय NDFफ्रा गावनि मोननो गोनां रांफोरखौ मोनाब्ला बेफोरबादिनो दावराव दावसिया सोमजिबाय थागोन। फारसेथिं राजखान्थि दैदेनगिरिफोरनि माखासे गावजों गाव हाद्रि सारलायनाय, गावजों गाव मुं सुलायनाय बेफोर खोथाफ्रा आथिखालाव जाबादि सोलिनो हमदों बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बर'फोरनि गेजेराव आथिखालाव गोजोन खौसेथि गैयाखौनो बुंनांगोन। आरो जोंनि मानसिफ्रा राजखान्थिखौ माबादि गेलेनांगौ बेखौ गेलेनो रोङाखैखौनो जों बुंनांगोन। बिथांमोना खालि गाव गावनि गादिखौल' रैखाथि खालामनो थाखाय हारिया मा जादों, हारिया थैदोंना थांदों, मा जादों बेखौ नोजोर बोआखै आरो गाव गावनि राजखान्थिखौ जेरैखि जाया गाव माबोरै रैखाथि खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानैल' खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं सरासनस्रा रायजो राजाफ्रा बिथांमोननि बै बिबुंथि होनाय खोथाफोरखौ खोनानानै दिनै खायसे खोथाफोरखौ हजम जानो हाया मोन्दों आरो हाजासे रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ अनसायनानै बिथांमोनखौ मोजां मोननानै देरहाहोबोबाय दङ। नाथाय बे मोजां मोननानै देरहाहोबोनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोना देरहानायनि उनाव माबादि जोथोन लानांगौ बेखौ जोथोन लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ नोजोर बोनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ लाबोनो नाजादों। बे कन्टेन्टखौ जोंनिसिम थामहिनबा JSP Advice 365 चेनेलसिम दैथायहरदोंमोन फैलाव ब्रह्म तामुलपुरनिसिम। बिथां दैथायहरनाय लिरबिदांखौ आं JSP Advice 365 चेनेलनि जै रायजो राजाफोरखौ मिथिनो थाखाय आङो बे कन्टेन्टआव फोसावनो नाजानाय जादों। NDPनि मुंख्लंना बड'लेण्डनि मुंख्लं। BTC EM आरो बारग' NDFनि दैदेनगिरि रनजित बसुमतारिनि फेसबुक पेजआव मुंख्लंफोरनि रांखान्थि अनसुंथायनि हाबा मावगासिनो दं होननानै लिरनाय खौरांखौ मिथिनानै मोजां मोन्दों। नाथाय बिथां लिरनाय खायसे सोदोबफोरखौ नुनानै एसे बुङाबालासिनो थानो हायाखिसै। बेनिखायनो बिथांखौ बुंनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि बागै बुंनोबो लाबाय। बिथाङा रोखा बुंदों, NDPनि मुंख्लंनि रांखान्थि अनसुंथायनि खामानिफोरखौ जोंनि सरकारा मावगासिनो दङ। एबसुनि सोमावसारनायनिफ्राय हमनानै दिनैसिम बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव जेसेबां थैलांबाय गासैबो बड'लेण्ड मुंख्लं होननानैसो मिथिगौ आरो बेनो बान गोनां सोदोब। नाथाय NDPनि मुंख्लं बुंनाय लोगो लोगो बेयाव एबसु आरो BLTनि सोमावसारनायाव जालांनाय मुंख्लंफोरखौ लाफायासै नामा? लादोंब्ला NDPनि मुंख्लं आरो बिसोरनि अनसुंथायनि हाबा मावनाय बे सोदोब आरो बाथ्रा बाहायनाया गोरोन्थि जादों। मानोना मुंख्लंनि मुंखौबो एबसु, BLT, NDP बेबादि फाराग खालामा जेन'। एबसु आरो BLTफ्रा सुक्ति खालामनाय समसिम 2003आव जेसेबां मुंख्लं जादोंमोन बेनि फारिलाइखौ थांनाय हाग्रामा सरकारा
सा 2624 मुंख्लंनि मोनसे फारिलाइ गालांदों आरो बेनिनो हाग्रामाया गावनो रायजो सरकारनिफ्राय रां लाबोनानै सा 300सो मुंख्लं नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होलाङो आरो आद्राफ्रा दिनैसिमबो मोनाखै। खोनानो मोन्दों एनडिएफबि फोराबो एबा दानि बिटिआर सरकाराबो मुंख्लंफोरनि फारिलाइ खालामगासिनो दं होननानै। नाथाय फारिलाइखौ दासिमबो नुथ'वाखै। हाग्रामा खालामना गालांनाय सा 2624 मुंख्लंफोरखौ दाजाबनानै एनडिएफबिनि सुक्ति एबा 2020 सिम जेसेबां बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय बेखौ बुथुमनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि आबुं मोनसे बड'लेण्ड मुंख्लं फारिलाइ खालामना दिहुननाया आरो बेखौ एनडिएफबिनि मुंख्लं बुङाबालानो बड'लेण्ड मुंख्लं बुंनाया दानि बिटिआर नेता आरो सरकारनि बिबान होनना जोंबादि साधारन सुबुंफ्रा सानो। एबसु सोमावसारनायनिफ्राय हमनानै एनडिएफबिनि सुक्ति जाजासिम बे गोलाव सोमावसारनायनि फिथाइजों गोबां नेताफ्रा गाव गावनि राजखान्थियारि सुबिदाफोरखौ मोननायजों लोगोसे गाव गावनि न' बांफोरखौ सोमोनांथावै गुस्लायहोबाय। नाथाय सोमावसारनायनि मुङाव जायफोर जिउ बावदोंमोन बिसोरनि नखरनि अबस्थाफ्रा गोजोनथाव नङा। सोमावसारनायनि मुङाव गादि मोननाय दैदेनगिरिफ्रा मुंख्लं नखरफोरखौ जेसेबां नोजोर होनांगौमोन बिदि नोजोर होनायखौ नुनो मोनै आखला बेखौनो फोरमायोदि जों मुंख्लंफोरखौ बेसे सनमान होयो। दिनै मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङाब्ला हारि आरो हादरनि जुनै गाबोन सोर मुंख्लं जानो आवगायगोन बेखौसो साननो गोनां जानानै फैदों। मानोना मुंख्लं नखरनि अनसुंथाइ लाबोना होफैनाया जोंनि सरकारा गुरुत्व होआखै। मानोना दिनै मुंख्लंफोरखौ सनमान होनो रोङाखै। हारि आरो हादरनि जुनै गाबोन सोर मुंख्लं जानो आवगायगोन बेखौसो साननो गोनां जानानै फैदों। मानोना मुंख्लं नखरनो अनसुंथाइ लाबोनानै होफैनायाव जोंनि सरकारा गुरुत्व होआखै। मुंख्लंफोरनि अनसुंथाइखौ सम बादि सरकारा लाबोनायाव फेलें जानायखौ नुनानै मुंख्लं नखरा ज' जानानै बड'लेण्ड मुंख्लं आफाद मुङै बोसोरनैसो आगोलाव अदालगुरि रौतायाव दादोंमोन। आफादखौ दैदेनलांनो रांनि गोनांथि गैया बुंनो हाया। बेनिखायनो आफादा रां खांनाया गेदेर बाथ्रा नङा। नाथाय बिथां इएम रनजित बसुमतारिया सन्देह खालामनाय बादि मुंख्लं आफादा बांद्राय रां खांदोंब्ला बिसोरनियाबो मोजां जादों होननानै बुंजाया। मानोना मुंख्लं नखरा थैखालांबाय आरोबाव बिसोरखौ सहाय खालामनायनि मुङाव खस्थ' होनाया मोजां नङा। बड'लेण्ड सोमावसारनायाव हाथियार हमनाय एबा हमै सोमावसारनायाव ओंखारै बेफोरखौ फाराग खालामाब्लानो जायफ्रा सोमावसारनायनि दोहोआव थैदों बिसोरखौबो मुंख्लं सिनायथि होनो जुनै सरकारा नाजानाया मोजां। आरोबाव बिटिसिआ बेखौबो साननाया मोजांदि बर' नखरफ्राव सांग्रांथि गैयैनि जाउनाव गोबां बर'फोरनि नखराव मुंख्लं फारिलाइयाव मुं थिसननो हानाय थोजासे कागज पाति गैया। मानोना फोरमान होनो थैनायनि फोरमानानो गैबावा। खायसेफोरखौ गावनि हारियानो खोमादों आरो खायसेफोरखौ आर्मि पुलिसफ्रा खोमादों। जाउनाव फोरमान बिलाइ गैयैनि जुनै गोबां मुंख्लंफोरनि मुंख्लं फारिलाइयाव गाखोनो हानाय नङा। बेनिखायनो बिटिसि सरकारा बेखौ नोजोर बोनानै मोनसे कमिटिनि दारै नखराव थांनानै नायबिजिरनो हायोब्ला गोबां मुंख्लंनि फारिलाइयाव गाखोआब्लानो थालांनाय नङा बेखौ सानजायो। दा आथिखालाव बिथां लिरगिरिया बेखौनो फोरोंनो नाजादों जोंनि गेजेराव मोनथाम खोलोबनि हांगामा जालांबाय। बे हांगामायाव बिएससिआव भलन्टियार पस्ट मुङै माखासे बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन आरो नैथियाव बिएलटि मुङै आरो थामथियाव बिटिआरनि दोहोखौ लानानै जायफोर एनडिएफबि बिदा फंबायफ्रा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै पुलिस मेलथाजों गाग्लोबनानै मुंख्लं जादोंमोन बेनि फारागखौ नोजोर बोनानै बिथां फैलाव बसुमतारिया थोंजोङै बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जिउ गारनाय मुंख्लंफोरनि फारिलाइ थिसननो थाखाय बेनि गेजेरजों फोरमायनो नाजानायखौ जों मोनदांनो हायो। दा जायफ्रा आंनि जेएसपि@5 365 चेनेलाव गोदान बिथांमोनखौ थाबैनो जेएसपि@5 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेसनखौ दाबायना लानो थाखायबो
नोंथांखौ गुरैयै खावलायखाबाय जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांनाव थाबै सहैनो हायो आरो जाय आपडेटफोरखौ नोङो गोरलैयैनो मोननो हायो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन अननाय आरो सिबिनायखौ दैथायहरनाय दिनैनि कन्टेन्टखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।